जायगासिम जोंनि नैबे फिरफिला बिरनाय हाबासिम नुजाथिफैनो थाखाय गुरै खालामनाय जाबाय। केन्द्र बाथौ फुजा मेला आफादनि गागि आफादगिरि मांग्राम बिरं बर'आ नोंथां, लोगोसेयावनो जोंनि लेङाइ आफादगिरि बिथांमोन, लोगोसेयावनो आसामथिनि आफादगिरि बिथांमोन, लोगोसेयावनो मांग्राम आफादगिरि बिथांखौ फंनैसो बिबुंथि लाखिनो हाबाफारि गाहाय दफा बेखेवनाय हाबाफारिनि गिबियावनो बाथौ मेलानि 27थि मायथाइ क्लजिं सेरेमनि बेयाव नुजाथिफैनाय गासै बाथौसानिसिम अनसायनायखौ बावहरबाय। सियारि गोहोखौ होनानै जाहाथे जों
आफादगिरि नेहाथारजों लोगोसे गासै सोद्रोमा बिथांमोनखौ जोंनि सिबिबावनाय जायगासिम थांनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। जोंहा गिबिसिन बावजेनगोन जोंनि लेङाइ आफादगिरि मानगोनां बिरलं हाज'वारि मानगोनां केन्द्रीय बाथौ फुजा मेल आफादनि आफादगिरि नेहाथारि नोंथांमोन, जों दिनै थामथि हाबाफारि हिसाबै जोंनि जाखिनि केन्द्रीय बाथौ फुजा मेल आफादनि बिबानगिरिजों लोगोसे बा जोंनि एरियायाव बा जोंनि बेन्दोंआव थानाय साफ्रोमबो गोसोखांथि बावनायनिफ्राय मानगोनां बिथांखौ जोङो गांसे आर'जजों बरायनो थाखाय आङो खावलायनाय जाबाय। सिबिबावनायनि आगोलनो फंनैसो बिबुंथि लाखिनो थाखाय आङो आफाद होनानै गुरै खावलायनाय जाबाय।